बे समाव मोनसे सांग्रांथियारि रादाब फिन खेबसेबाव भारताव पाकिस्तानी उदखारिफोरा हाबदों। बिहार पुलिसनि बादिब्ला पाकिस्तानी उदखारि फसंथान जैश-ए-मोहम्मदनि साथाम उदखारिफोरा बिहाराव हाबफैदों। बिहार पुलिसनि गाहाय मावख'आ दिनै नेपालनि गेजेरजों बिसायख'थि जानो गोनां रायजोफोराव पाकिस्तानी उदखारि फसंथान जैश-ए-मोहम्मदनि उदखारिफोरनि हाबफैनायनि सोमोन्दै इन्टेलिजेन्स इनपुट मोननायनि उनाव रायजो नाङैनो गोख्रों सांग्रांथि फोसावदों। बिसोरनि सिनायथिखौ मोननाय जादों आरो बिसोरनि सिनायथि मोननायनि गेजेराव साथामनि गेजेराव सासेखौ पाकिस्ताननि रावलपिंडीनि हसनैन आली, उमरकोटनि आदिल हुसैन आरो बाहावलपुरनि मोहम्मद उस्मान होननानै मिथिनाय जादों। सिनायथिनाय आरो बांसिन नायदिंनायनि थाखाय सीमा ओनसोलाव थानाय जिल्लाफोरनो सावगारि आरो पासपोर्टनि गुदि फोरमायथिफोरखौ दैथायहरनाय जादों। इन्टेलिजेन्स रिपर्टफोरा फोरमायदों दि पाकिस्ताननि साथाम उदखारिफोरा आगस्तनि नैथि सप्तायाव काठमान्डुआव सौफैदोंमोन आरो आगस्तनि थामथि सप्तायाव उदखारिफोरा बिहाराव हाबफैदों।